बिथांनिसिम दिनै गोदान बोसोर हाबबाय दा गोदान रायजो राजानि गेजेराव मा खालामगासिनो आरो रायजो राजाया माबायदि खौसेथिखौ लुगैयो गोदान मिजिं लानानै गिबियावनो बैसागु बोथोरनि मुङै जोंनि बिटिआर ओनसोलनि गासैबो मानगोनां आइ आफा रायजो राजा बिदा फंबाय बिब' बिनानाव बिथांमोननिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ आं बावहरग्रोबाय। बैसागु बोथोरा फैयो आरो थाङो। देग्लायनि बैसागु बोथोरा सफैबाय आरो बे बैसागु बुब्लियाव जों बयबो रंजायो आरो बे रंजानाया गोदो गोदायनिफ्राय सोलिबोनाय जोंनि दोरोङारि मोनसे उत्सब। बेवहाय गावबागाव गामियाव गावबागाव ओनसोलाव रंजानाय हाबाफारि लानानै दिनै लागासिनो दङ। बे बुब्लियाव गासैनिसिमबो आरोबाव खनसे आङो बैसागुनि खुलुमनायखौ आं बावहरग्रोबावबाय। देग्लायनि बैसागुआ एसे एखुथा, खारन बर' समाजाव थांनाय समफोरावहाय गोबां मोनसे आन्दलननि गेजेरजों जोंनि गेजेरावहाय अनलायनाय, जोंनि गेजेराव जौगानाय, जोंनि गेजेराव रांखान्थि जौगानाय, जोंनि गेजेराव राजखान्थिनि बेले बेजे बायदिसिना थासारिजों जोङो गोबां समावहाय बैसागुनि रंजानायखौ जों दोनथ'बोनो गोनां जादोंमोन। नाथाय देग्लायहाय खोब मोजां मोनसे थासारि जे बर' समाजाव आन्दलना दिनै गैला, जोंनि गेजेराव दानलाय सुलाय गैला, सिलायनि गुलि दिनै गैला। बिराद मोजां मोनसे थासारि, मिथिंगाया जोंखौ दिनै मोजां मोनसे थासारि होदों। आरो देग्लायनि बैसागुआव अखाबो गैथ'वा दा, जों बयबो रंजानो ओंखारबोदों, खोब मोजाङै जों फालिदों। आरो आं मिजिंथिदों देग्लायनि बे बैसागुआव बर' आइ आफा रायजो राजाफ्रा गोसो होसारनानै रंजानायनि खाबुखौ मोनदों। आरो बेनि गेजेरजों थांनाय समाव जि जालांबाय जोंनि गेजेराव जि गोरोन्थि जालांबाय, जोंनि गेजेराव जि गाज्रि सानलायनाय दङ, बेखौ जाल्दाब गारजोबनानै फैबाय थानाय समाव जोंनि रांखान्थि बिथिङाव जोङो गोख्रोङै मावलांनांगोन, जोंनि आबादखौ जों जौगाहोलांनांगोन, जोंनि सोलोंथाइखौ जों गोख्रोङै जोंनि गेजेराव गायसननानै सोलोंथाइखौ जों लानो थाखाय जोंनि इयुन जोलैखौ जों थुलुंगा होनांगोन। आरो जोंनि समाज बिथिङाव बयबो जोङो समाजनि गेना गोरोन्थिफोरखौ जोङो जाल्दाब गारहोनानै जोंनि समाजखौ जों गोख्रों खालामनांगोन। दिनै उन्दै बैसोनि हाबा जानायनि बाथ्रा बुंदों, बेफोरखौ जों बयबो जोथोन लालायनांगोन। जे समाजाव जि गेना गोरोन्थिफोर दङ बेखौ फोसाबनायाव जों गोदान मोनसे सिन्थानि गेजेरजों जों बयबो दायथ' लानानै आवगायलांदिनि, आं बेखौनो बयबो आइ आफा रायजो राजाखौ खावलायो। बैसागु बोथोरखौ सप्तासे रंजायो दानि जुगाव रंजाखांनाय आबादजों गाहाय सोनारो आबादनि बिथिङाव माबायदि मावजानाय थार बाथ्राया जाहैबाय मा, बैसागनि गिबि सान, बेनिफ्राय बैसागुखौ खुंनाय जायो आरो गोदोनिफ्रायनो 7 सानसिम बैसागु रंजायो होननानै बर'फ्रा बे बाथ्राखौ जों बयबो मिथिबोदों। आरो मोनसे बाथ्राया बेबो जे बैसागु रंजाखांनायनि उनावनो मास मोनसेनि उनावनो जोङो गोब्राब मोनसे आबादजों जों जुजिनांगौ जायो। ओंखायनो मानसिफ्रा जि हायो बा रंजासारनानै आबादनि थाखाय थाग थियारि जायो। आं मिजिंथिदों जे फैबाय थानाय समावहाय जोंनि रांखान्थिया आबादारि रांखान्थि, आबादा गोख्रों जाबासो जोंनि रांखान्थिया गोख्रों जागोन। गतिके जोङो जोंनि जि हा दङ बे हाखौ जोङो मोजाङै मावनायनि जोङो जोथोन लानांगोन। आरो दानि आबादा गोदोनि बायदि नंला, जों दा मोनसे बिगियानखौ नोजोर होनानै गोनोखोआरि आदबजों जोङो आबादखौ जों खालामनांगोन। दिनै महनसे महननैनि बाथ्रा गैला, दिनै 40 मन 50 मन खालामनायनि बाथ्रा। आरो बोसोराव जों खनसेल' आबाद नंला दा, खननै खनथाम आबाद मावनानै गोबां रोखोमनि आबाद मावनाय जोंनि रांखान्थिखौ जों जौगाहोनो हायो। आरो बे बिथिङाव जोङो दिनै सिन्था खालामनानै गोख्रोङै सिन्था खालामनानै दङ। आरो मोजां बाथ्राया जाबाय मा, दिनै बिटिआर सरकारा खोब जोथोन लादों, जोंनि ओनसोलाव आबाद बिथिंखौ जोथोन लादों। जे आबाद बिथिङाव बायदिसिना ट्रेनिं होदों, सेंग्रा सिख्लाफोरखौ ट्रेनिं होदों, जाहाथे गावनो गाव आबाद बिथिङाव गावखौनो गाव साबलम्बि खालामनो हायो, गोख्रै मावनो हायो, रांखान्थि फारसे जौगानो हायो। बे गासैबो सरकारि जि मोनसे आसनिफोर दङ, बे आसनिखौ जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा लानो आवगायबोनांगौ। आरो जोंनि आबादारि बिथांमोनखौ जों थुलुंगा होनांगोन। ट्रेनिंनि गेजेरजों जेरै मासरुमनि दं, सेल्फ हेल्प ग्रुपफोर दङ, बिथांमोना गोनोखोआरि आदबजों माब्रै मावोब्ला जोंनि आबाद बिथिङाव जों जौगानो हायो, बे रांखान्थि बिथिङाव जौगानायनि बेब'स्थाखौ जों लानांगोन। आरो आं मिजिंथिदों जिहेतु जोंनि दा आन्दलनबो गैला, दा जोङो जोंनि समाजखौ जौगाहोनो थाखाय समाज बेब'स्थाखौबो जों मजबुत खालामनांगोन, जोंनि धोरोम खोरोमखौ जों थिग खालामनांगोन। आरो जोंनि रांखान्थिखौ मजबुत खालामनो थाखाय आबाद बिथिंखौ जों बयबो गोख्रों खालामनो थाखाय नाजानांगोन। आरो बे बिथिङाव बिटिआर सरकारा दिनै खामानि मावगासिनो दं।